Puleno joto taku buku krono hambai fulmungia faro tai joto media paje rolo ammungia faro puleno tsebli ngui hambare namu sungo joto taku buku dofana hamjamai kurobno tamni bari sob somai jorabo dofani bari tomani bagi androno chugomani bagi जों सेमानो जेटेसन मूवमेंट का दफानि बागै हानि बागै जों आन्दोलन खालामखा आमबारि हामबाय ताबो गोबां बर' कन्फ्यूजन दंमोन आन्दोलन मुथाक जाखानि जं दंमोन आबनो जों क्लियारिफाइ खालामनायाव जों आन्दोलन खालामनाय याबाबो चीफ मिनिस्टर इमरजेंसी मीटिंग कॉल खाया जों बरबाय कक्स चीफ मिनिस्टर माने कक्स आलायखा सामान्य याबलो जों चीफ मिनिस्टारनि जे रेसपन्स बाय जों हेपि जों खुसिया बेयाव सामा हायो जों सिनि मुभमेन्टनि स्ट्रेटेजिस लानानै जों जाबजा गाबोन दाबो टीएसएफ सिनि अ दफानि टिपसा दफानि मालिक गैया हानि बागै जों मानसुका मुभमेन्ट सक्सेस खालामनानै बेखे जों जॉइंट कमिटि खाना नांगौ जोंहा अलरेडी कक सालाय इंटरनली कक सालाय पाइजा किन्तु जोंहा दुखुरनो दुबिया बेयाव तामने बागै के जों जत किछु लुकुओ दुइ के जे सिनि केनां तनाय र बरफ साइनो सिनि स्ट्रेटेजिस सेमा का बरफ प्लान खायनाय जोंनो वीक खायनाय सिनि मुभमेंट न हानि बागै सिनि मुभमेंट न कट खालामना बागै कैरी फरवर्ड खालामना बागै जों जॉइंट मुभमेंट खायनाय जॉइंट कमिटि खायनाय जॉइंट मुभमेंट कमिटि आर टनाय सिविल सोसाइटी अर्गेनाइजेशन ताइबो वेल विशेष बरफ टनाय जत निबागिनो हानि बागै जों जॉइंट मुभमेंट कमिटि खायनाय हानि बागै न मुभमेंट सिनि न एक्टिव खायना बागै जों कमिटि खायनांगौ निसे वान सुइनो इंटरनली कक सायमानि बालखा आबनि बागै न जों मुभमेंट कट खालामना बागै वान सुइ बायरे खायनाय खाया स्ट्रेटेजी स्टेप जाबना बागै जों कमिटि खानाय दं आबन बागै जों ताव साव जों मुभमेंट न मुथाइया सु खनानि बागै सिनिसे जों मुभमेंट टनि टनग्राखौ बाथागरि आम विथड्रया बाथागरि टनि ताबो अ मुभमेंट जों प्लान कट खालामना बागै न प्लान बागै जागा जों अ जॉइंट कमिटि खाजाकमानि अ जॉइंट कमिटिनि बखाति न मुभमेंट कट खालामनाय ताबो हानि बागै दुखुराव जे कन्फ्यूजन तुमाय दं क्लियर मान उंदि दानि जों जेकुनु मुभमेंट खायथिनि जबा खायथिनि वो जों गोबां स्ट्रेटेजिस एप्लाइ मा खालामो दाबा आं सासे जों साइकोलजिकल वारफेयर यूज मा खालामो गोबां स्ट्रेटेजिस मा खालामनाय जों सुदु इमोशन बाय माना नांगौ लामा रुखु आं सिनि गैया जों खायनो नांगौ किन्तु इमोशन बाय तमा बाय सिनिया जों जेबो इंटरनेशनल लेवलाव जों मुभमेंट स्ट्रेटेजिस को मा दं लबिंग एडुकेशन मा खालामनाय आबन बागै आबन टेकल खायना बागै जों सिविल सोसाइटी इंटेलेक्चुअल रावबो आसुबै कमिटि खामान करे बायदि टेकल खायना दफानि मा खायनि बागै आमस स्ट्रेटेजिस जों दाबो पाब्लिकलि सानानि कम तिनि मासाका तामाय बर कन्फ्यूज कुनु टीएसएफ कुन दिदफनो मुलुग उसुथाया दफानि बागै किन्तु कलेक्टिवली थुमुय दफानि बागै मुभमेंट खायना बागै जे जों वान सुइनाय कक सालाय दङ जतबानि सिविल सोसाइटी अर्गेनाइजेशन रबाय बाय खायनो आबन बागै से ताबो मुभमेंट खानानि बागै सिमिसि तामाय जों गोबां प्रिपेयर्डनेस नांगौ जों मुभमेंट खानानि बागै सिविल सोसाइटी थिं न कक साका जों तो साया जे जों खुसि गै चिनि अल्टिमेटली जबाय जों खुसि हानि बागै ताबो जत इनभल्व नाय र मुभमेंट एंगेज नानि बागै न जों कमिटि खानाय पाब्लिक क्लियर होनो आमा बर बुजिथाय आमबाय कमिटि बुफ्रो खाजाकनाय कोनो सालदा संनायखा बा फोन रखाय हलाय कोनो करंनाय माने जों गोरलै दङ जों जेफ्रु मुभमेंट चलि दङ आ मुभमेंट चलि फ्रु सिमिनो जों अलरेडी इंटरनेट कक सालाय दङ मुभमेंट कमिटि खानानि किन्तु जों पाब्लिक जों डिसक्लोज खालायो आ स्ट्रेटेजिस र तामाय जों साना पाब्लिकलि जत कम न
जरपा ससियेल मिडिया यूज खाली जरपा साना को गया हानि बागिनो पब्लिक क्लियर थे अब बाक्सा तंगो जे मोबाइल तो सीमाटी सिलायु मोबाइल तंगो लेकिन मायन सेकंड रसा थाको आंटिया मायन टीएसएफ मायन सेकंड रोमांस स्क्रिप्ट जाबाय याकार था आंटिया बे और समाजर द भाव गोबांमा अर्गेनाइजेशन दङ इंटेलेक्चुअल दङ जोंबो कमिटि मा खालि कमार्स नाय बिदि राइटार्स हाय हाय दबा आबो प्लाना बायनो जों फरवार्ड